सिबग्रोना लानि र' मोजाङै गांसेंखौबो मोजाङै सिबनि र'। सिख्लानि फट'? सोर सिख्लानि फट' बेलाय? माने राहुलनिया गुबुन सिख्ला मोजां मोननाय दंबावो? बेखौनो रावबो मोजां मोननाय सिख्ला गैया होननानै जोंफोरखौ थगायो। आं दिनैसो मिन्थिबाय राहुला एसेबां थगायगासिनो जोंफोरखौल' थगायाखै, बे सिख्लाखौबो थगायगासिनो बियो। जुदि राहुला बे सिख्लाखौ मोजां मोनमारोबा आंखौलाय मानो गोसथोबावो, आंजों मानो रायज्लायो आरो आंखौ मानो लाबोगोन होनना बुङो बियो? आरो जुदि आंखौ हाबा खालाममारगोनबा बे सिख्लाखौलाय मानो गोसथोबावो बिलाय? जोबोद दुखु मोनबाय आङो। राहुला जुदि मोजां मोननाय दंबावोबा आंखौ मानो मोजां मोनफानांगौ बियो? मोजां मोनाबा बे सिख्लाया सोरो? फट'आ माबोरै फैना थाखो बेयाव? मोजां मोननाय सिख्ला नङाबा सोर जानो हागौ बियो? मोजां मोननायानोमोन बियो। मोनथिला आरो आंखौसो थगायनो सानदोंना ना बे सिख्लाखौसो थगायनो सानदों बियो? आंनिबाथ' बियो आंखौनो थगायगोन सानदों खोना। औ, बियो आंखौनो गारमारगोन आं मिन्थिगौ। बियो आंखौ थगायगासिनोसो, आंजों रायज्लायफ्लागासिनोसो खोना बिमानि थाखाय। औ, बियो आंखौ मोजां मोनमारा, बेनिखायथ' आंखौ बारा केयार खालामा बियो। बिमानि थाखायसो आंजों रायज्लायफ्लायो बियो, आरो बिमानि थाखायसो आंखौ हाबा खालामगोन होनदों बियो। मोजां मोनाबा मोना बुंनांगौ, फसायाखैबा फसाया बुंनांगौ ना। मानो आंखौ मोजां मोनफानांगौ? मानो आंनि गोसोजों गेलेबाय थाफ्लानांगौ बियो? आं थगायजाला। आं दिनै राहुलखौ मोजाङै सोंगोन। न'खौ लिरग्रोना लानि आङो, बेनिफ्राय बेखौ लामायाव लिंनानै मोजाङै रायज्लायनोसै आं। नाथाय राहुल बिमानि सिगाङाव रायज्लाया, उनाव खिन्थागोन आं न'आव थांबाथाय। जुदि मोजां मोननाय नङाबा ओरैनो बेनि सांसिङाव बे फट'आ गोलैना थायामोन। आंनिबा बेनो बेनि मोजां मोननाया। गोसोआ बायग्लिजोब्बायलै आंनिया। थाखालाबो दिनैनिफ्राय थाखाला आङो। मा दालिम? राहुल, अबाव दङ नोङो? आं गामिथिंजाय ओंखारबोदोंमोनलै। मामोन? आंनि न'खौ लिरनांगौ ना लिरनाङा बेखौनो सोंनो फन खालामदों नामा? नङा, नोंजों मोनसे बाथ्रा रायज्लायनो दंमोन आं। मा बाथ्रालै? नोङो न'आव फैग्रोनाय। बा, फनाव खिन्थानो हाया नामा नोङो? दे खिन्था, आं दा थांथ'वा न'आव। नाङा, एकदमबारे आर्जेन्ट खोथाथारमोन। दानो रायज्लायनांगौमोन, नोङो फैथार राहुल। मा बाथ्रालै? दा थांबा जाया होमबा? ओहो राहुल, दानो फै, आं नोंजों दानो रायज्लायनांगौ। दे थांगासिनो र'। औ दे, फैगोन होननानै फैयालासिनो थानाङा आरो, आं नोंजों दानो रायज्लायनांगौ। अके। थै, माबा नक्था बाथ्रा रायज्लायनो नागिरदों। मबाइलावनो खिन्थानांगौ, फनावनो। लाइमोन र'लाय, आं दसे उनाव हरगोन दे। मानो? दहायनिफ्राय हरगासिनो आङो, सुइस अफमोन नोंनिया। मबाइलानो चार्ज थायाबा सुइस अफ जायाबा माथो जानो। दिनै दोनथ'नाय, दा हरगोन दे आं। मानो? माबा खिन्थायाबो? नै गामियाव फैदों र', आङो लोगो सासेया लिंदोंमोन। नै न'आव मोनसिगोन, दोनथ'नाय। थै, माबा एसेबो रायज्लाया। नोंजों रायज्लायनो लुबैबाबो रायज्लायनो मोनला माथो। मोनगोन दे, सम दंबावोना रायज्लायनो। दा दोनथ', आं न' मोनबाय लोगोनि। देलै दे। बे सासे मानसियाबो माबा बांद्राय दिन्थियो। दिनै मोजाङै सोंथारगोन आं। बिहामजो, राहुलनि रुमखौ लिरखांबाय नामा? औ आयै, लिरखांबाय आङो लामायाव थांना फैनो र' आयै एसे। लामायाव? मानो? ओरैनो थांनि र'। दे होमबालाय। दिनैबा मा गोसो जाखो लामायाव थांनो? ओरैनोबा थांनो होबाबो थाङा। दे थांथो दे, थांनांगौ बिदिनो एसे एनला हावाबो जानांगौ। ओंखारनांगौबो मानसिया। न' सिङाव थाबाय थाबाबो एसे बोरैबा जायोलै, थांथो दे। जि गाजाखा, दहायनिफ्रायनो रायज्लायनो मोनाखै, नै दानना होबायानो। माबायदि मानसि?
लाइमोन मायो नोंसा आदाया गाबोननिफ्राय न'आव थाला थांसिगोन गुवाहाटियाव ए मिन्थियाखैमोन आङो ओमफ्राय मा न'आव थाला आरो ओहो थाला गाबोननिफ्राय गुवाहाटियावसो थासिगोन होमबालाय जोंफोर सानैल'सो जासिगोन माथो आनै औलै लांदांदां मोनसिगोन आरो आबाया थांबाथाय माबा लाइमोन आङो माइब्रा माइरं एसे सोमना दोनदोंमोन हाबाया फिथा जानो लुबैदोंनो थावनि फिथा नोङो दसे थानानै मिक्साराव देहैदो दे औ जागोन दे आनै दे ओमफ्राय गाबोन लांफायोबोनो एसे थेवब्लाबो माइरंखौ बारा बुरजा सोमाखै दे सेरसेसो जागोन खोना जागोन दे जागोन दसे उनाव थाना देगोन दे आं दे येस आदाया गुवाहाटियाव थाहैगोन दा मोजाङानो जाबाय र' जोंफोर सानैल'सो जासिगोन बिन्दास थाब थाब ओंखाम सङाबाबो जासिगोन आदाया थानायावसो बेसेबा भेजालमोन ओंखामखौनो संबाय थानांगौमोन थाब थाब मालाबा राहुला फन हरबाबो बे आदानि थाखायनो मोजाङै रायज्लायनो मोनामोन आं बेसेबा मोजां मोनदों आङो इहु इहु बे आदानि थाखाय बेसेबा भेजाल मोनोमोन आङो बेसेबा रागा जोङोमोन थानोनो बायोमोन आं दा आदाया थांबाथाय ओरैबायदि बिन्दास जामारसिगोन ना माथो राहुला दाबो सफैला फनखौनो खेबसे खालामबावनि र' हेलौ राहुल माथो दाबो सफैला नोङो आं दहायनिफ्राय नेगासिनो लामायाव थांगौ मोनहैसिगोन दे फै थाबैनो नै मोनसिगोन बेफोरबायदि थगायनाङालै मानसिखौ जोबोद दुखु मोनो गोसोआ बायग्लिजोबो मामोनबा राहुल आं नोंखौ जि सोङो नोङो सैथो बाथ्रा बुंमारदे प्लिज राहुल थगायना मिथिगौ ना मा जामारखो मा बाथ्रा सोंनो नागिरदों बेलाय आंनि मा बाथ्रा मोनथिखो राहुल आंनिथिंजाय नायनाय औ मा बुं राहुल नोङो आंखौ फसायमारो ना मारा आरो नोङो आंखौ हाबा खालामगोन ना खालामारा फसायोथ' आं नोंखौ सोर बुंखो फसायाखै होननानै आरो हाबा खालामगोनथ' नोंखौ आं नोङो ओरैनोसो बुंदों खोनालै बुङाखैब्रा मानो ओरैनो बुंलाबायनो होमबा नोङो आंखौ फसायमारोबा होमबा नोङो आंखौनो हाबा खालाममारगोन सानोबा मानोथ' गुबुन सिख्ला मोजां मोनबावो बुं राहुल आंहालाय सोर मोजां मोननाय सिख्ला दङ नोंखौल'सो आं मोजां मोनो नोंजोंल'सो रायज्लायो ओहो राहुल नोङो थगायदों नोंहा आंनि अनगाबो गुबुन सिख्ला मोजां मोननाय दंबावो आं मिथिगौ गैयालै दालिम सोर बुंखो जायबा आंखौ बुंदोंना बियो आंखौ मा हिंसा खालामखायो खोना ओरैनो बानायना बुंदों बियो मानो होनबा बियो आंखौ जोबोद मेगन सायो रावबो नोंखौ मेगनबो सायाखै आरो रावबो खिन्थाखैबो मानो होनबा आंनो नोंनि सांसिङाव फट' मोनदों नोंनि न'खौ सिबनायाव फट' मोनदों बोरै मोनखो आं बुंबायानो माथो न' सिबनायाव मोनदों होननानै नै नोंनि गार्लफ्रेन्डआ बेनि न' नों बेखौनो मोजां मोनो न' राहुल नोङो जोंफोरनि गोसोजों मानो गेलेगासिनो हो नोङो बे सिख्लाखौबो थगायगासिनो आरो आंखौबो थगायगासिनो जुदि नोङो बे सिख्लाखौ मोजां मोनमारोबा आंखौ मानो मोजां मोनो आंखौ मानो लाबोगोन होनना बुङो बयनिबो सिगाङावबो आरो जुदि नोङो आंखौ लाबोमारगोन सानोबा बे सिख्लानि गोसोजों मानो गेलेबाय दङ नोङो बेफोरबायदि रावनिबो गोसोजों गेलेनाङा मिथिगौना राहुल जोबोद खस्थ' मोनो आरो नोङो जुदि आंखौ फसायाखैयानोबा मानोथ' आंखौ लाबोगोन होनना बुङो बयनिबो सिगाङाव मानो आंखौ गोसोथोफ्लायो जागोन दे नोङो बे सिख्लाखौनो लाबोदो आं थांसै आं दिनै न'आव थांगोन आङो रावनिबो गेजेराव हाबनो गोसो गैया सेसलै राहुल सेस थैबाय नों दिनै मायबा मोनसे होननानै थगायना दोनदोब्रा माबा दालिम खोनासंनाय मा खोनासंबावनांगौ आंलाय नोङो जाबायसो सानदों बेफोरबायदि नङा दालिम बेफोरबायदि जेबो नङा मानो नङा जानो राहुल आं प्रुफखौनो मोनबाय औ नंगौ बेखौ आं सानसे समाव मोजां मोनोमोन नाथाय मालाबानो ब्रेकआप जाबाय आंहा बेजों दिनै 3 बोसोरानो जाबाय बेनो आंनि एक्स गार्लफ्रेन्डसो दालिम आं नोंखौसो मोजां मोनो आं नोंखौसो हाबा खालामगोन नोङो थगायाखैथ' राहुल आंलाय मानो थगायनो जुदि नोङो बेखौ मोजां मोनाबा मानोथ' फट'खौ दाबो लाखिबाय थादों माथो खालामबावनो आरो फट'खौलाय आं सानदोंमोन सावना होगोन होननानै नाथाय मोनाबो ना सावना होनो आरो गारनो होनना सानबाय दङमोन आं नाथाय बावना दङमोन बिदिनो बिजाब सिङावसो सोना दोनदोंमोनलै बोरै गनानै सांसिङाव हाबना थाफैखो मोनथिला आरो
सरि दे होमबा राहुल आं आरो दानि गार्लफ्रेन्डसो सानदोंमोन नाथाय एक्ससो नामा औ दानि नङा एक्सो बेसेबा बोसोर जाबाय दिनै बोसोरथामानो जाबाय र' दालिम नोङो आइनो खिन्थानाङा दे आइया मोनथियामोन मोनथिबाथाय दाबो रायगोन आइया नोंथ' मोनथिखागौआनो जों आइया माबायसि खिन्थाया दे हर फट'खौ आं दिनै गारना फैनि दे गारलायनाङा दे नाङा दे हर आं गारना दोनगोन अबावबा आइया नुबा सेस जाखागोन हर दालिम र' होमबालाय ने थेंक इउ दे दालिम नोंसो आंखौ दिनै बासायबाय नोंनि जायगायाव जुदि बे फट'खौ आइया मोननाय मोनबा सेस आइया आंखौ दोखो रायखागौमोन न'निफ्रायनो होखारगौमोन खोना एक्स होनना बुंबाबो फोथायनाय नङामोन बियो अननानै खिन्थानाङा दे प्लिज जागोन दे खिन्थाया मानो खिन्थानो थेंक इउ दालिम दे होमबा दालिम थाथ' आङो लोगोनियाव थांनि र' दे इसोर बिखाखौ बेसेबा दुब दुब मोनबाय दङमोन दासो एसे सेमबाय जेनथेन थगायगनो हाबाय दे एक्ससोमोन बेखौनो आरो आङो दानिनो सानदोंमोन बिमाखौ जाब्बासो गिखायो राहुला बेखौनो मा सानलाबायदोंमोन आङो राहुलखौ आंबोथ' एसे सानै हनै बुंनो हायोमोन नङिखौनो बोरै बुंफ्लांबाय आंबो बुंबा बुंनानै बोरैबा मोनसिबाय आं थेवब्लाबो दे राहुला आंखौ गाज्रि मोनासै जेबो बुङासै माबा बुंना लानानै बोरैबासो मोनसिबायलै आंबो माने बे बाथ्राया आंनि खर' माथायाव फैयाखैयानोमोन एक्सबोथ' जानो हागौना बेफोरबायदि माने साननायानो फैयाखै आंनियाव मा राहुला आंखौ गाज्रिसो मोनबाय गोसो सिङाव बुंनोसो हायाखै खोना थेवब्लाबो आं सरि बुंखादो दे गाज्रि मोनाखै खोना आंल' नङा दे बयबो सानखागोन बेफोरबायदि सिख्लानि फट' मोनबालाय गोसथोनाय सानखागोन आंलाय दिनैबो न'आवसो थांगोन सानदोंमोन दे दाखालिबो सानदोंमोन दिनैबो सानदोंमोन साननायावनो दिनै सानबायानो जाबाय आंना थानाया थेवब्लाबो बारा दिन थाबाय थाला न'आवबो खामानि दङना आंहा सानथाम नङाबा सानब्रै थानानै थांसै राहुल बिमायाथ' आंखौ लाखिबायानो थागोन थाबा नाथाय आं थाथ'ला दे आरो हाबाबो जायाखैना हाबा जायालासिनो बेफोरबायदि थाफैबाय थाबाबो एसे बोरैबा मोनोलै आंथ' थानोनो नागिराखैमोन बे राहुल बिमायानो ब्रा ब्रा ओंखाम संनो जाबाय माथो संहैनोसै र' नै 11:30 जाबाय माथो थांसै र' थेवब्लाबो बोरैबा मोनगासिनो आङो बुंना लाबा लानानै दायो खेबसे सरि बुंबावगोनलै आं गाज्रि मोनाखै मोननाया बियो थेवब्लाबो आरो जुदि गाज्रि मोननाय मोनबा एसे बोरैबा खालामगौमोन मोखांखौ नाथाय उनाव मिनिदोंसो माथो मोनाखै खोनादे गाज्रि नङाबालाय एसेबाबो बोरैबा जागौमोन बिनिया मोखाङा आयु थांसैलै ओंखाम संनो गोबाव जाबाय बाथ्राफोरखौ साननायावनो